जब आपके पति आपको प्यार करती है तो क्या करेगी? ये बहुत हरामी है। देखो देखो देखो, बहुत हरामी है। लौंडा है पर हरामी। कहाँ से हरामी दिख रहा हूँ मैं? कहाँ से हरामी दिख रहा हूँ मैं? नहीं यार, बोलता है लौंडा। बड़े शक निकला। यस यस Mr. Rams rang borrow. अब ये फोन Call. कर दिनै आं नोंथांमोन बल्ले बल्ले हो बल्ले बल्ले लाइक करो ओरिजिनल को। ये देखो ये बड़ा बड़ी मुसीबत से हंसती है। राम्रै भनेको ये देखो आज तो रोते हुए नजर लग रहे इस बंदे को। स' लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै लाइभ भिडिअ'आव देखायगोन आं नोंथांमोननो मादाव देखायगोन आङो नै गाबबाय दङ बै सिंथिहाय दङ ओइ फैगासिनो दङ नै दावराय दाउ मैना आं नोंथांमोननो देखायबाय दङ फैगासिनो दङ बेयो आंनि सेरजोंहाय नै फाय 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 आबै फाय अ फाय लोगोफोरा बहा थांखो ये देखो भाई लोग ये है पीकॉक वेरी ब्यूटीफुल पीकॉक इस पूरे फैमिली है यहाँ पे देख रहे लाइक करो वीडियो को लाइक करो और शेयर करो आजा आजा फाय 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 लोगोफोरा बहा थांखो नोंसोरनिया नागिरबाय थादो लोगोफोरा बहा थांखो बैथिं थांबाय बैथिं नुवाखै नोङो अए बिसोर माने बिमा फिसा आरोना बोरैहाय उनथिंजाय नुगासिनो नोंसोर लोगोफोरखौ उनथिंजाय लाइक करो लाइक खालाम भिडिअखौ शेयार खालामना हो हाजासिम आरो जायफोरानिखि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना साबसक्राइब खालामना हो हे लोगोफोरा बहा थांबोखो ओइथिं थांबाय लेंहर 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 माय लेंहर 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 आरो लोगोफोरा माथो नोंसोरनि आरो लोगोफोरा माथो जाबाय था बेयावनो जाबाय था आं नोंसोरखौ नेबाय थागोन दे रावबो उनबोलांनो हाया नोंसोरना नै दाउ मैना दाउराय दाउ भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर हाजासे भिडिअखौ शेयार खालामना हो जाय जायफोरानोखि गोदान कमेन्ट खालामना आंनि चेनेलावहाय सोर गोदान फैदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो दाउ मैना दिस इज बिउटिफुल इंडिया का सबसे बड़ा ब्यूटीफुल पीकॉक ये नुवाखै दा नोंथांमोना बे फिसा आरोना नैबे मासे बिमा बेनि आथिङा लेंग्रिनि बेनि आथिङा लेंग्रि हिङा माबायाव खेबजानानै माबा जादों आरोना ओहै स्कुरेलाबो दिगदार खालामदों आरोना केरकुटा दाउआ दिगदार खालामदों बेखौ बेनि आदारखौ सेफायदो आरोना एथ' मोजां होदो मानो सेफायना जाफायो नोंसोरलाय रावबो गैया जा जाबाय था रावबो गैयालै जाबाय था लेंहर लेंहर लोगोफोरखौ लेंहर लेंहर लोगोफोरखौ लेंहर लाइक करो भाई लोग लाइक करो शेयर करो वीडियो को
अभी इधर मत आए, उधर से ये नहीं तो ये भाग जाएगा। उधर से जाओ ना, ये भाग जाएगा नहीं तो। जा जा आराम से जा। वो उधर 3 बंदा जो जा रहा है ना, बहुत हरामी है। सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम, भिडिअखौ कमेन्ट खालाम, चेनेलावहाय गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलखौ। नोंथांमोना आंखौ नुखारोना। आं नोंथांमोननि सेरावहायनो दङ, नै बेहायनो दाउराइ दाउनो आं दायो मा होदों, दाना होबाय दङ आरोना। बिथांमोना नेबाय दङ आङो दायो दाना होनानै। नै नाय नोंथांमोना, नै नाय आरोना बेहाय बिसोरो। कमेन्ट खालाम, भिडिअखौ लाइक हो, आरो चेनेलावहाय गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलखौ। ओइ बानजि, लोगोफोरखौ लेंहर। दावराय, ओ दावराय, दावराय, भिडिअखौ लेंहर। भिडिअखौ लेंहरसो होनलाय लांबायलै। लोगोखौ लेंहर होननानै बुंनाया। भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर, चेनेलाव जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामना हो। बुंनोबो रोंलायलाङा आरोना। आसलथे नोंथांमोना कमेन्ट खालामाखै नामा रावबो? लोगोफोर कमेन्ट खालामाखै नामा? आइ नै फैदों र', दासो फैदों, लारि लारि फैदों। लोगोफोरा बैथिंजाय दङ, ओइनै बै औवा बारि सिंजा नुदों दा, फैगासिनो ओइ लारि लारि। ओइ फै, माखौ लाजिदों फै। फै गिनाङा फै। ओइ आंखौनो नाहरदों, खनाथिं नाहरखोमालायदों। ओइ जामबिया, खारबो खारबो। दानाया गैला, जाजोब्बाय नोंसा ओइ नै मादैमोना। आगैमोना जाजोब्बाय, नोंसा आगैमोना। नों बहा खारखो? ओइयाव दै लोंनो थांनांबा ओइयाव दै होदां। बहा खारखो? नै बारि फैबायना। गासैबो फैबाय, नै बै सिङावबो दङ। ओइनै लामा गेजेरावहाय मासे दङ। नोंखौ नोगोरबो याव लानानैनो आं। थाजोब्बाय नोंसोरो, ओइ नोंसोरबो फै।
खारबो लाजिदों आरोना भिडिअ खालामनायखाय हा भिडिअ खालामनायखाय लाजिदों नोंसोरो भिडिअ खालामनायखाय लाजिदो ओइनै औवा सिंथिं गालै हाबजोब्बाय नै बहा थाबावखो नोंसोरलाय सोर दावराय दावखौ मोजां मोनो जायफ्रानोखि मोजां मोनो बिसोरो भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो हाजासिम भिडिअखौहाय सेयार खालामना हो आरोना जाहाथे बयबो बिब्दि दावराय दावखौ नुयो आरो नायनानै मोजां मोनो फैबाय लासै लासै आंखौ लाजिदों इसोरो नै आरो मासे ओंखारलायबाय नै मानै माथाम माब्रै फैलायबाय मासेया बहा हाबसोखो ओइथिं थांनाया अबावबासो खारबाय बे लाजिदो दान्दुलि ओइ दान्दुलि बहा खारखो बेलाय अबेनि फैबाय आदथा दं आरोना नोंसोरो गासै नोंसोरो फिमेल गोजा मेला गैया फैथ'वाखै मेला गियोमानो आरोना फैबाय थायाना बिसोरो बिसोरनो दाना होनाय जायाखै नालाय ओंखायनो गिनानै फैया बिसोर साला सैथानद्राय तेरे नाम ले आजा मेथाइ रोजाबनो रोङालै गोदाव सोरावसो मानसिया सोर दावराय दावखौ नायनो मोजां मोनो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामना हो हाजासिम सेयार खालामना हो बास आरो चेनेलावहाय गोदानबा साबसक्राइब खालामनानै हो नै आंनि जुनियाफोर मा खबर माखौ गिदों जेबो फैयाखै आं नेगासिनो दं नोंसोरखौ खर'आव थिलु थिलु खालामजोब्बाय नै गिनाङा दे आं नेगासिनो दं नोंसोरखौ बेहाय रावबो फैयाखै फैलाय म खारखो बै मासेयानो गिबाय थायो बे साला नैबे मासेया खारना होबाय नै सैथान बे नैबे थादों ना आङो इयाव रावबो फैयाखै दे जाबाय था ना गैला दानिया नांबावगौ दाना हा ओइ नै हद्रा जाखांजोब्बाय दसेनो रागा जा नोंना जाजोबसिगोन नोंसा बाय मोन्दो जाजाजोबसिगोन नै खारबो जोलाय खारबो तेरे मेरे सबसे मेरे प्यारे बातों में भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंसोर नङाबोला नोंसोर गैयाबोला माब्रैथो गोसोआ जागोन आंलाय भिडिअ खालामनो लोगोफोर साबसक्राइब खालामदो
आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। रोङाब्लाबो जानला मोनलासै मा खालामनो हासिगोन गोदाव सोरावनो। बे आंनि लोगोफ्रा बेफोरनो आरोना। बिसोरनो आंनि आंगोनिबो आंगो लोगो। आं बिसोरदोनो सानफ्रोमबो फुंनि समाव दसे बेलासिनि समाव दसे थायो आरोना। ओइ मासे माव दै लोंहैबाय आरो ओइ माखौ गिखो नोंसोरलाय जाम्बिफोर? होसोलायबाय थायो बिसोरो मोजांखौनो जालाया साल्ला। जाखांजोब्बाय गैला? जाखांनायखाय मोदोम सोनारलायबाय ओइ नोंहाबो ना एम्फौ एम्फौ बे हाग्राफोरखौ जा। लेंग्रिया ओइ लिंहर इसोरखौ जमा लिंहर ओइथिं मानो थांनो होदों ओइ मानसिखौ। ओइ हदराव थांबाय हदरा ओइ लेंग्रि। हावदुरा थांबाय नोंनिया आंखौसो नाहरदों जाम्बिया। नैबे लिंग्रिनि फिसाजो दैजिरि ओइ दैजिरि ब्रह्म। फाउदुरा मले मायाव जाना थाहैबाय। गुफुर गावदां दां बेयो फाउदुर नाम दोनदो बेनिखौ। उइ बा हायनारिया मोसालायसिगोन रोङाब्राबो। दादुलियालाय बहा खारखो दानदुलि? हायनारिया मोसाबाय नै हायनारिया आन्दोआव मोसालायदों लाजियाखै बे। बिदि खारब' दादुलिया महा ग्रास लेनआव हाबसोखो ओइ बे जाखांनानै मोदोम सोनारलायबाय। सैथान गोजा नोंसोर साला खारजोब्बाय आंखौ हारसिं गालांना खारजोब्बाय। आङो ओइथिं थांलायनोसै। लोगोफोर बोरैहाय दङ नोंथांमोना बयबो? आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननायाव आंबो दिनै मोजाङैनो दङ आरो बेबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थानो हागोन नोंथांमोना जाहाथे आंखौ सापर्ट बिदि बेबायदिनो सापर्ट होबाय थायोबा आरोना। आं गुबुन साइडथिनिफ्राय नोंथांमोनाव देखायनायनि लकेसनखौ। मा जाखो दानदुलि? लामा गेजेराव मा गसंबाय थाखो नोंलाय? खारब' उनथिंखालि खारबो।
थिं गैलालै ओइथिंसो नागिरना थां गैला बिथिंगालै नै हाग्रानि गैला महा मोनजानो नोंलाय फाग्लिसो बै दान्दुलिया रोङाबाबो साला मोसाबाय थानो नागिरो आं जेबो गैया नै आखाइ खालिसो आंनिया आं जेबो लाबोआखै बैयाव थां बैयाव थां हाग्रायाव एम्फौ नागिरनानै जायो थां बबेयाव दै लों दै गदो बबेयाव दै होदों दै लों सिगाङाव बिराद अखा हासोदों माइकेल Ini soko zona masuleo. Juleo zona. Perbumba. Zona bakai. Nyo zona ba juleo zona bangda. Dilang ơi. Hai luri. Powdera mau thangkai ni mulia. Kama kita try powdera. Ngam kung guys le. Nangkone lananai sanbelawriku angji So लोगोफोर बिदिब्ला आंहो आरो दायो बारा गोबाव सम गैलिया जाय जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आं दान्दिसेनि उनावहाय दोनथ'नोसै जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानानै नेक्स्टआव आं जेब्ला भिडिअ होयो नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैयो आरोना महा हाबसोजोबखो हाग्रायाव लेवार अरजागोन दान्दुलै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांनियाव गिबिसिन नटिफिकेसन सहैयो ना गाबोन आं नेक्स्ट बेबायदि टाइमावनो फैफिननो नाजासिगोन नोंथांमोननि सेरावहाय जेब्लानोखि आं सम मोनगोन गाबोन नेक्स्ट टाइमाव नैबेबायदि सेम टाइमावनो आं फैफिनगोन नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना जाहाथे आंखौ हेफाजाब होयो कमेन्ट खालामासै माथो रावबो ना स' होनब्ला बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअआ आंना एसेनोसै आरोना स' बाय बाय थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं